কখনো তঙ্গু শাকনি সিনিবং শাকনি চামং কানমং চমং তমংগনো সিজাগো बारो हाकतन बाय हास्ते त्रिपुरा कथालायमनि बिसि कदगमा अंखा फियाबा त्रिपुरा हास्तेनि लाइबमो वाइसाफनो हास्तेनि केरं कक साबनागो शाकनि आमनि कक बाय समाय तांमनि आशुक नुगजायाको हानि बोसोरनि हामग्रनि बागै त्रिपुरा सरनि हामग्रनि बागै जत कक सालायो खरां दिसावो फियाबा सय थायो खरां दिसाना नांमाबो खरकसा खरकसो लोगो आदमो सिमि नुगजागो फियाबा तागलायनि मांफ्रि बेलाय नजुदा हास्तेनि लाइबमावो 2023 बिसिमो दफानि बागै चंमारि सिखां खरां दिसामनि चंमारि ओलफानो शाकनि सिनिमं त्रिपुरा संनि फान थामचिनि फान फुनुगदिखा 2023 बिसि चंमारिबो त्रिपुरा मथनि कपलायनाय बुबाग्रानि एमएलए रक जतनो जानि जानि आमनि ककबै समाय तांगै हास्तिनि लुक्रनि खावो कासा ग्रा कक्तन हरका ताबलुकनि त्रिपुरा संनि मानथाय शक्तनि बागै सय लुगो आदं फायका ककसाना बागै बेबाबिसा बखा त्रिपुरा हामग्रनि कक सानाय जुदा जुदा बदलि एमएलए रनो नुगजाखा शाकनि आमनि ककनो पगै गुबुनि बसनि ककबाय समाय तांमारावो गुबुनि ककबाय समाय तांमनि आबो मुंसा चाया गरै फियाबा शाकनि बुमानो सिगां सिरिना नांगौ शाकनि अमथाय थै कलायमानो सिरिना नांगौ शाकनि आमनि ककनो सारानि नांगौ त्रिपुरा मथा संजाकमनि सिमि बुबाग्रानि मोखांनो नगै हानि बोसारक कतालके थांसावै फायमनि ताबुगले सय दैदलाय फायका हिनै बुबाग्राबो शाक हामेगदैनो लोकुरंनि पुइतुनि फानबाय थानजानि बिसिंथि जबाखाय हानि बोसारनि मानथारिना बगै चंमारि कप्लाय खायमानि चंमारि कप्लाय उमानि चंमारिवो पुइला रिजनल बदलगै खरक जिथाम एमएलए आसुकथाय मानै कतालके लाइबमा सेमानि आसु सिमिया बुबाग्रानि तिदुलुंबाय पुइला केरं कक सामनगो समाय तांमावो जत एमएलए रक आमनि ककबाय समाय तांगैबो लोकुरंनि खावो थाय सनाबै नाहारमानि आरनो सिदागो त्रिपुरा मथा हानि बोसारनि बागै बोसोक सामं खायतं बोसोक साकथारि दं बेबाबिसा बखा जुदा जुदा बदल दंगैबो त्रिपुरा हामग्रनि कक सानाय रक गुबुनि बसंनि बरक बाय आमनि ककनो बरम बिजाया गै तंमनि हानां फिनां ख्लायजाक तंमनि एडिशनल सबायना नांनाय हिनै साजागै तंमा नुगै तंबो सिरिं सरं तंगै तंगो जेजरावो केबुनि मानथाय सेग्यावै हानि बोसारनि मानथाय ननो हाकतर हापां मानथायरिना हिनै गसिवै तंमा जरावो आमरा बांगाली बदल हाय जरा थगिनो त्रिपुरा हामग्रायनो नासिक माया केबेंगै तंनाय बदल चिरिखगै तंफानो खुंजो मुथुबै तंगो मुकुमै तंगो गुबुनि बदल तंगै त्रिपुरा हामग्रायनि कक सानाय रक लोगो आदं रक अबहाय जरावो हानि बोसारनि बागै केब कक सायाफानो बुबाग्रा जरा थगिनो चंमारिवो हापांगो आसुगै मान्याफानो जेसुक जरा त्रिपुरा सरनि मानथाय मान्यासाक कन्स्टिट्यूशनल सल्यूशन मान्यासाक खरक सिथाम एमएलए बायदो चबाखाय थांनाय हिनै खरां तिसावै तंगो ते लुकुरक बा बुबाग्रानो लगिरिवै तंमा नुगजागै तंगो थामजनि बिसिंथै बुबाग्रा तफानि बरक हानि बोसारनो कन्स्टिट्यूशनल सल्यूशन रिनाय हिनै